Hello logofer, good morning to you all logofer. So nontontomoni थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। बे भिडिअ'नि जादों लोगोफोर नोंथांमोना एसेबाबो खोनाबाय नुबाय जानो हागौ निउसफोराव। दा लोगोफोर आं दिनै बेखौनो सावरायनो सानदों जे चक्रधर बसुमतारी बिथाङा जि मालायनि हिनजावखौ लानानै खारदों, सासे हाबा जाखानाय बिहामजो मोनखानाय आरो गावबो हाबा जाखानाय बिहामजो मोनखानाय। थ' इसिबां लाजिसिंसिं नंगौना नङा जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि जानाया? थ' जोबोर लाजिसिंसिं लोगोफोर। मानो होननानै बुङोबा आं जोबोर लाजिनो ओंखारो। मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि बिजामादै मोनलायनाय मानसिफ्रा बेफोरबायदि जानो समायामोन नंगौना नङा लोगोफोर? थ' बहुद लाजिसिंसिं जोंनि बर' हारियाव बिसोरो माने ओरैबायदि लाजिसिंसिं खालामबाय, माने UPPLनिबो नामखौ ओरैबायदि गाज्रि खालामबाय चक्रधर बसुमतारी बिथाङा। थ' बुंनो हाया आरोना, बेखौ मोनबा ओरैबायदि पानिशमेन्ट होनांगौ आरोना, गोगोम पानिशमेन्ट होनांगौ, बेखौ साजा होनांगौ आरोना बेनि थाखाय। थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोनाबो रागा जोंदों जानो हागौ बा लाजिदोंबो जानो हागौ। मानो होननानै बुङोबा बिथांमोना दिनै मान सनमान सेस खालामबाय नंगौना नङा? थ' UPPLनि मान सनमान सासे दैदेनगिरि जानानै बेफोरबायदि बिबानगिरि जानानै मान सनमान लेस खालामबाय बियो, माने मान सनमानखौ जाबाय आरोना। थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि लाजिसिंसिं खामानि जाबाय थायो नंगौना नङा? गावजों गाव लाना खारनाय, सोरनिबा हिनजाव लाना खारनाय, सोरनिबा हौवा लाना खारनाय, बहुद लाजिसिंसिं नंगौना नङा? थ' लाजिनो ओंखारो आरोना बेफोरखौ माने खोनायोबा नुयोबा। थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों मा सानाखै कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना। बे चक्रधरनिल' माने दाय गैया आरोना, बे हिनजावनिबो दाय दं आरोना। बे हिनजावा चान्स होबा बे चक्रधरा मालाबाबो लानानै खारनो हाया नंगौना नङा? आरो बियो रेप जागोन, रेप बेफोरबायदिसो जायो आरोना, केस जागोन, रेप केससो। दायो माने दाया सानैनिबो आरोना। बिथांमोना दि सानैबो बेफोरबायदि फेमिलि गोनांखा मानसिफ्रानो बेफोरबायदि जानाया माने बहुद लाजिसिंसिं, सानैबो माने दायनिगिरिया सानैबो आरोना। थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन जे बिथांमोना दि नेक्स्ट टाइम बेफोरबायदि दा मावथों आरो बिथांमोनखौ साजा होनांगौ आरोना। थ' आंनि डिमान्डआ बेनो लोगोफोर। थ' आं दिनै बेखौनो बुंनो सानबाय जे थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरोना। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। नोंथांमोना मा सानदों बेखौ खोन्थाहरदो आरोना। थ' लोगोफोर आं बहुद लाजिदों आरोना बे माबाखौ, निउसखौ खोनानानै नुनानै मिथिनानै आरोना। थ' लोगोफोर दिनै नोंथांमोनाबो माने बहुद मान सनमान लेस जानांबाय बिथां चक्रधरमोननि थाखायनो। थ' लोगोफोर दाया सानैनिबो, आरो बिथांमोनखौ मोनोबा माने साजा होनांगौ आरोना। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आंखौ लोगोफोर। नोंथांमोननोबो माने बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ देखायबाय थागोन आं, माने बेफोरबायदि गोनांथि निउसफोरखौ आं खोन्थालांगोन, इम्परटेन्ट निउसफोरखौ आं नोंथांमोननो माने दैथायहरबाय थागोन। थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। बाय बाय लोगोफोर।